Today, the day of 18 June 23, do solemnly swear in the God or in the name of the God to carry out duties and responsibilities, sensibilities as the of United Bodo People's Federation UBPF and promise to abide by the Constitution of the UBPF and organizations, discipline and decorum, failing which I shall be liable to prosecution as per the provision of the Constitution of the organization. You
हाबसोनानै थानाय खायसे खायसे जाहोननि बे आफादखौ जोनोम होदों। दहाय जोंहा सारा बुंलांखादों अलरेडि। दा बेफोरबायदि जाहोननि थाखाय जोङो बे आफादखौ दानाय जादों। जोंनि बिटिसि बाहेरायाव थानाय गासै बर' माहारिया समान नोजोरजों नायजानाय, समान डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय जोङो सरकारखौ नाख्रेबनो बा BKWSखौ नोजोर होनो थाखाय जों बे आफादखौ दिनै गाजा गोमजायै जोनोम होदों। आरो जों आसाबादि बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासै बर'फ्रानो जोंखौ माने आजावनानै लागोन। आरो दिनैनि बे मेलानो बे रोखा फोरमान जादों होननानै आं बुंनो सानो।